Oh my god, आंनि फिसाफ्रा फिफानि आमोलाव गोदान ओरफैलाय है शर्टफोर खालामबाय इसोर गोलोमदै फुगाजों रुमाल लानाया स्कार्ट बाप रे बाप सार्टआ खमसे खम सार्ट गानिया 5 बोसोर जाबायमोन खोमा 5 इयार्सआवल'सो गानदोंमोन नोङो इनिफ्राय 10 इयार्सआवसो समायदोंब्रा रुमालखौ मानो मेलाखांबाय सासेयाबो बाप रे बाप नाने नांनाय सना हेलौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थांगौ फेनखौ बर'बावबाय सय माजियाव जे भगवान नाय महरा सोनाबा दामुगा इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मालाया जिखि बुङा जिखि सारा जा कम्फर्टेबल मोन्दोंना आङो दाखालि बिशालनिफ्राय लानानै फैनाया गथ'फोरनो गरम बोथोरनि नामै लायनाया बिमायाबो गांसे नुनानै ट्रिट बेगन खेबनानै लाना फैनाया सोनाफोरनि आखाइ नैबे बडिफ्रा बोरैबा दांखो दुंखो जाबायना मेजेमफ्रा ओमफ्राय दाना बेबायदि खेला खथिमा आखाइबाथाय गस्लाखौ जा मोजां मोनथारनोसैब्रा आङो गोसोआ एकदम आरो उपरसे पिंक कालार समायदों समायनाया ओमफ्राय दांखोखौ नुदों आरो ना दांखो जाबाय नालाय दांखो नुखागोन मिनिनोसो फैबावदों नोंहा आंखौ थुदोथ' ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला टेन ब्लग्सआव नोंथांमोन जों मा शेयार खालामलांनो हायो सासे ओमफ्राय नै गेम जिरायनो थाहैखाबाय तारमाने सोनाफोरजों सिदा टारगेटसिम मोनहैग्रोनोसै आरो ना स्कुटि बोरायखौ लानोसैलाय लेट्स गो नानै थांसै आर इउ रेडि येस आइ एम रेडि होनदो बर' हारिनि फिसायालाय बाव इंराजिलाय मारिबावो बाल थ' नांबाय थाया सयथ' खोथा जेब्ला जों स्कुटि लायो अब्ला रिक्सायैनो रिक्सा फैयो आरो ना ओमफ्राय जों जेब्ला स्कुटि लाया अब्ला ओइ गोजान गोजानावसो लेंहैनांगौ ना मा होनो बाबा दानि जोंनि सेरजोंनो गंनै रिक्सा एरायनानै थांबाय अरजाला दिनै स्कुटिजोंसो थांगोन आरो ना सिदा सिदि मेन बाजारावसो जोङो हाजिरा फैफिननांबाय आरो ना दिनै बारा दखान बन्द' नामा ओरैबायदि अबस्था दिनै बुधबार अबेबा दखाना बन्द' जायनि थाखाय फैदोंमोन बे दखानाबो गैया आरो ना खुलियाखै खाफालानो गाज्रि थफ्ला लाबाय जेरै बिदिनो थांफिनबाय सेन्देलखौ गुफुरखौ बायबाय ओमफ्राय बुख्राख्रा जाबाय दाना इदिखौ नांगौ जालायबाय पटियाल दखानदार सेन्देलथ' लागसिल दे अबेखौ गोरा नामा दा जले दे थ' दादा এনেকুৱাটো सफ्ट साया दे हामनाय नङादां बियो ओइ बस्तायाव थांनानै नायफै बस्तायाव অল্প ছোট হবো এটা একেবারে অল্প ডাঙাটা সফট না বুঝতুটা নাই রে বাবা গুरै নাमा समायनायालाय समायदों आथिङावहाय कालार आरो इटु आसे ना बेखौ गाननायनो बाबा गाननायलाय नैबे कालारा मोजां एसे नायना कालारा इबो मोजां लानो मानो ओइ नानि र' लानो मानो होनथ'नाङा हाबाब गावसो लाबाय गावसो आलायबाय हा गानखानोसै गाननानै गोजामखौ सोदो होमबालाय गान लुगैदोंबालाय आरो माथो नोंसोरबो आंनिनो फिसा आंनानो बिदिनो नियम दङ ओमफ्राय मा होनो नो सोनाफोर खामानिया जाहैबाय मा मुस्रि आरोना दाख्लै लालेफोराव थांबा मुस्रि लांफानाया मा होनो मुस्रियानो एसे फिसासिन जादों आरोना बेखौ सोलायनो फैबाय जारलासो बुधबाराव बन्द'सो लुन लाबोबाय लुन लांफिनबाय होननायसो नै मुस्रिया बाप्पा ओइ होलाय आथिया सेन्देलालाय जा गुरै आरोना जोरबाथ' बरियासै आरो 220 थाखा लाबायबो नैहाय सासेयाबो हाबा रे आदान हरदो दे रेडि आयै बेखौ सोदो ओमफ्राय दे बा टाइट खालामजायो जेबो नङा बोनानै टाइट खालामदो दे जेबो नङा एसे लुजखौनो गाननांगौ बांद्राय गरमबा माबायोसो देलाय जाबायना बोजायोब्रा बियो दे गानदो दे बेलेग इटु ওলাওতো দাদা ইটু ইটু কোলা হলেও আমার কি মানে দুকনা দি তলত কি মানে ডিজাইন হলেও দেখা নাপায় আমার ইটু সমানে না অলপ সৰু নাকি না একে না সমানে गोसोम गोनांखौ लाबाय आं नै बिहा आखायाव गुफुर दंमोन आरो आं लानाया गुफुरनि जायगायाव गोसोम आच्छा
फिसा फिसौ बाजार खालामला खालामनो सिदा सिदि आइ लाभ फुडआवसो हाबफैलायबाय आरोना नै मा खालामनो बेयाव नङाबानो थाङा होननायसो जाबाय सानै सुबुङा हाबला हांबाय आरो हाबनानै जाबाय आइसु मोनजायो बिराद गोबाव जाबायलायनो लालियाफोराव थांनानै दा नै स्रायनो जा अयथासारखा जाया होनबाय आङो ओमफ्राय नै बेहाबो खननो दे आखाइजों बेहा माने आखाइजोंसो खननानै जायो एसे एसेल'हाय सोनाफोर अमा बेदरसो जानो नागिरबावदोंमोन ओमफ्राय माबा मा होनो दाउनिखौ जाबाय आरोना सफैफिनबायबो आरोना जोङो ओमफ्राय बेखिनियावनो गुगु गागा मेंगुबोलायबाय आरोना गरमाबो जाया नङा जाथारबाय आयु नै माबानि 10,000नि खाजल आंना एकदम एसे नांबानो दाय ओमफ्राय फरायग्राया जे फरायगोन ना फरायाथाय बिमाया एसे मालाबा आसि थुना होनानै लानानै फैबायमोन फरायग्रायासो मिन्थिसिगोन आरोना 50 रांनिखौ लानानै फैदों सबसे खमाव बेनो नैबिदि बेसे लिरनाय गिदिर नागिरदोंमोन आङो गैयामोन आरोना डक्टर ब्रादार्सआव थांदोंमोन नालाय बिदि साइजनि गिदिर लिरनाय नागिरदोंमोन आङो गैया नैबिदि लिरनाय नै बिदि फिसाद्राय जाबाय आरो जाजायो जाथोंसै सुरु खालामसै एसे ओरैनो ओरैनोलाय मिन्थावथावनो माबाखौ होनलाबायो 1 2खौ 1 2 3 बे 1 2 3 ज्रुम बाज्रुमा होनबा बेखौ ओरै 3 सिमा फुरा क्लियार आरोखि ओमफ्राय नाव 4 5 6 सोरबा 6 होनबा गावहा 7 सोरबा 8 होनबा गावहा 9 बिदि आरो 10 सिमा जेने थेने थुका बिदि जालाङो गेले ओरैनो टाइम पास आरोना ओमफ्राय बाया मोजोमा बेखौ लानानै फैबाय ने आंहा बेफोरबायदि बुस्थुखौ माबा थास गेलेनाय बायदिसो मोनो आरोना नों रोंगौ आरो गेलेनो बबाय गेलेफेरासै नोंलाय नै बेखौथ' हारसिंथ' गेलेया ओमफ्राय आंखौ रोंदावबाय थासिगोन बिनो नाङा फाङा 180 थाखा बिदि ब्लेंक बा बाहाय लिरनो हागौ जेनेबा गिभ मी 20 रुपिस होननानै आं नोंनो होबा नैबे कार्डखौ नों आंनो 20 रुपिस हरनांगोन आं लोगो जाया बिदि मानसिफोरजों नङाबा आं बेखौल' मिन्थियो जे बेयाव आंहा 180 थाखा फैसा थांबाय बिदिनो फैसाया आंना मायाव गलाङो आं फात्ताखौनो मोना आरोना उनाव हिसाब लाबा माथो आं जेबो बुस्थुखौनो हेभि बुस्थुखौनो बायाखै होननानै बिदि फिसायावनो साफा जालांनो नागिरो 2000 लांदोंबा खावसे थाबोखायो गोरलै गोरलाम बायनानैहाय दा नै मुस्रिल' सोलायनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय गावहा बेखौ बिबाय थाखादोंमोन आरो ओमफ्राय मुस्रिथ' मोनासै हनै सेन्देलसो गुद्दा लानानै फैबाय उलुस फुलुस बिमायाबो हरै ब्लाउस गांसे सरि ब्लाउसआ सोनाफोर हानाखै र' देखायनो आङो नै बेखौनो लानानै फैदां नैबे गोसोम जायगा गुफुर गोनांखौलाय मोजां नुदोंमोन सिम्पोल नर्मालनो ओमफ्राय मेगनानो नै मा होनबावनो गोसोम दख'नाजोंबो गाननो होननानै बेखौ लानानै फैबाय आङो ओमफ्राय नैबे उनथिं खाग्रा दं नालाय फिसालाया नुग्रा आंथ' खानानै होखायानो मा जाखो बियो जा गाज्रि बेखौथ' बिमाया मोनास'नाय नङा होनना मिथिखाबाय बे गावखौ खानसिन जानो गिबाय रागा जोंबा बिमाया नै बेखौ हाबावगोनसो नांबावासो आरो खाखानानैबो गानगोन आं बिदि खालायनाय गस्ला बोरैबा मोनोहाय जि हंलालानो गैखाथारा बोरैबा नुयाबा नों बिमाया गानफेरा नालाय आंना फिसाया नै बोरैबा नुयोनो मा जाबावगोन आरो र' एसे गाननायनो आं आइसोर माथो बेमारि नुलायलायोलाय 34ल' नाम्बार लिरनाया खिन्थु गस्लाया 36 साइज आजिखालि 34 आंनोबो हाब्ला सोनाफोर बडिया बिराद गिदिर जाबायना आखाइ साइजआ नै बे बुंखादों नाम्बारा 34 खिन्थु 34निफ्राय बिराद देरसिन होननानै आरोना हारसिं जेरै खाबाय आङो खाया होननायखौलाय आरो माथोबाव आइसोर नुहुरथारगोनसै र' एसे नायनो आंबो आयु आं हायाहाय बिदि खालायनायखौ बोरैबा जागोन बिखुङानो बाराद्राय बालाद्राय बेफोरबायदि गस्लाफ्रा मा होनो सारिफोरजोंसो मोजां ना जोंना गस्लाफ्रा ब्लाउसफ्रा बेयो गाहायाव डिजाइन थाबाबो खुनु लाब गैयाना उनथिंफोर डिजाइन थाबाबो खुनु लाब गैया बारा दख'ना सिङावसो थाहैखायो नालाय ओमफ्राय सारिफोर गानोबानो देन डिजाइनफोरा नुजायो थ' जोंना डिजाइन थायोबा नै इफोराव बा इफोराव आखाइफ्राव थाबाल'सो नुजायो बाखिथ' अहा नुजायो डिजाइन नङा होमबा सोनाफोर है हामबानो जायो नै गिदिर साइजखाय आं बायदों आरोना एसे गुफुरखौ लाबा साबसिन नंगौमोन नामा 150 थाखा लादों सोनाफोर पियर सुतिनो एकदम सुबाथाय ग्लेब थांगोन कालार थाङा होननायखाय लादों आङो 150 टिका होद मा जाबाय गरमथार गोदान लाबोनायखाय एसे देखायबाय दे आनकमन ना ब्लाउसआ आं बिदि गाननाय नुफेराखै आरो आंनि नायगिरिफोरनावबो गैयाबो खोमाहाय बायनांगोन मोजां मोनदां नुफ्राङोबा
बडि खोबनाय नालाय गानलायबाय नै दहाय थांनाय समाव होन्दोंमोन ना आङो गस्लाखौहाय बिदि खोबनायबा मोजां मोनो नै ब्लाउसाबो खोबनाय नालाय ग्लोम ग्लाम मोजां मोननानै बायदों आं मिथियाहाय मोजां मोनदां मानसिखौ एसे हामलं नुलायदोंहाय बे ब्लाउसखौ गाननानै दादागिरि 150 थाखानि ब्लाउस गाननानै ओमफ्राय एबारना आंबो नायथावथाव होननानैहाय नै उनथिं एकदम एसे भिडिअ लाब्रबलायथारबाय आरो ना आङो नोंथांमोननोबो नै बिखुङानो बाराद्राय बाला ओमफ्राय नै बेखिनियालाय मोजांमोन आरो फुरा अरजाजोबदोंमोन नाथाय नै बिखुङानो दख'ना थेबग्रासिम ग्रोब ग्राबसो आरो ना आंनि बारा जायाहाय सनाफोर गानबा गाननानै खाब थालायनाय मिनिनोबो ओंखारलाङो नायसाय आयदै हारसिंनो स्रायसो मिनिनो ओंखारबायहाय बालनि बै मालाय गानोना मानसिफ्रा बारजा गोनां पर्दा गोनां माबा माबि ब्लाउस माने आं हाथारा आरोना बाराखौ मा बुंनो आंना बे जादा जा गेन्जि कापुरनि गानबा गानगोन थ्रोब सोग्रा गानबा गानगोन बाराबा 3/4सो थाबावलायगोन ओरै एकदम खिलाखुथि बारनाय आखाइ ओमफ्राय नैबेबायदि आरो बिदिखौल' आं गाननाय जायो नालाय ओमफ्राय ब्लाउस बे इसिबाङा बेखौ गानो ओमफ्राय गोदो सिख्लायाव बिगि ब्लाउस गानोमोन बिगि बेसिबां थायोना ओरैखौथ' हाखाया आं जिबनावहाय एसे थायोना ओरैहाय फाखनाखौ खोबनाया बेखौ गानोमोन आरोना ओमफ्राय हाबा जाखांनानै बिसोर गानदों उनावहाय बिगि ब्लाउसखौ मोननो थाङा दे खम दा एसे एसे सोंबाबो नायबाय र' होननानै बुङो आरोना मोननो थाङा मोजां मोनोमोन आङो ओरै बिजनियाव बिराद मोनोमोन बारा नागिरबाय थायामोन नालाय मोनफा मोननै दखान सोंबाय गैयाबा गैया मारगुलि होननानै फैफिननाय जायो ओमफ्राय मैगंखौबो नाराथार जेबो लाबासै आङो बेखौनो लाबोबाय थाइबेंजों टमेट' आरोना बेखौनो जासाबसैलाय दाथ' मा जानो नायपात्ता दालि ओंख्रि थाइबें गाज्रि जालाबायनोसै जेने थेने आरो बेजों लोगोसे ब्लाउस गोदानजोंनो नोंथांमोनखौ बिदाय होनोसै आरोना दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लाउसखौनो फरायनो नांबाय माने आंना बेलासिया दिनै बिदिनो एसे बाजार लुयलाजोंनो टाइमा थांबाय होननानै नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना बेखौनो ओमफ्राय गोदान गांसे मोनलायबाय शेयार खालामलायबाय आरोना जाम्बि नालाय जा मोनो बेखौनो शेयार खालामो खुसियानो लाजाया आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय